फाग्ला गोजालै जायो जायो लोंबाय थायो हैस बोराय मानसिखौ बुथारनो बिसोर मानिबो आंहा सेंग्रा खम नागिरदों ना नों फैगोन लामायाव आं दं सना बिदि नों फैगोन लामायाव आं दं सना बुंना आंहा आराम लासै खनलांगौमोन हरबाय बिसोर फाग्ला गोजा जायो गारामा खि जायो होनबा जायो गावसिना मेसिन आंना गारामा मानसिजों गारामाजों जायो नामा फाग्ला गोजालै थैस अयनाय थाब नांगोन बिसोर बिमा हमदोंबो साव होगोन ना बिसोरखौ बिमा मोनथों थैगौ जोंनाव बिसोर हिनजाव मोना हिनजाव नागिरनानै थैगोन बिसोरो अयनाय जादोंलै अयनाय माने दुनियानि अयनाय नगदबाबो बेखौबो होबावो गोजौआवनो दामना हो गोजौआवनो होबाव आंहा खननो हायाखै बोरायासो बिदि खननो हायो केसेराव खननाया आलादा केसेराव दुइयाव खनबा फांसनाव एयाव खननांगौ जायो नङा होनबा फाग्ला स्टेन्ड लाबोलै आंनो ओइ भाइदि ए बाबू स्टेन्ड दे रे स्टेन्ड मोर हाथ खाते मैं माल पीछे खोना है जी माल खोना तो मैं कुछ दिन लगा इस बार जोंदी खुशी मोर जोंदी मोर जोंदी सासे बिसी इरकम ऐ इरकम कोराता फांग हुई मोर माता सुगर जाने बाजे पावला जाबे Ketla, ki hati tak puisi tu. Aste gamna. Nak pulang ba? Pulang bang saya kira. Bisa dia tengok mau pindah urus nanai. Mau isi pan nak nak itu. आइफोरा थाफोर मा सिरि सिरि थायो दाउदै खेला गेलेनानै जेनदोंदांलै बिसोरो मोजां मोनना मोनाखै आं दाबो सेंग्रा दंना गैया बोरायबाय नामा आं माबाफोर बादि उहैदिर जायाखैना आङो उदै गैया आंना दैलां गलांबाय थायो जानो नागिरा सिस्टेमानो फेल जाजोब्बाय आंना सिस्टेम फेलौसै मर Sistem mana itu? Nong thong kuda kon geliru. Dan kuda ya, mansi kenal baru nong kunau jaga pangla. Dania, singgah sepatun tak hedeng si mite kon nak kedemar gila. Berbiang anan gosaina. Nongkai baksaya ngeberat lainai ni Uki sona henlai gafra Rekap janai ni Es Sok